guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस न'आवहाय थांगोन आरोबाव साइकेल गोरों जाबा जेनेबा साइकेल सालायबाय थानो लुगैयो थिग बेबायदिनो गारि गोरों जानायखाय पुरा गारि सालायनानै थांनोसै आरोना दिनैहायबो स' नोंथांमोननोबो आं दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो लोगोसे आंनि बे गोदान बेगखौ माबोरैहाय नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय खोन्थाहरनो दाबाव आरोना आंथ' साइजखौनो नुथाराखै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस दिनैहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरैहाय आङो बेलतला बाजारसिम गारि सालायलाङो आरो लाबोफिनगोन आङो नायबाय था नोंथांमोना माने गाइस आङो पुरा माने गारि सालायनो गोरों जानायखाय गारि सालायनोल' लुगैबाय थाग्रा जादों आरोना जेनेबा गोदो उन्दैयाव साइकेल रोंबा साइकेलल' सालायनो लुगैनाय जायो थिग बेबायदिनो आरोना स' दायो जोङो नान्दाङै थाबायनानै थांगासिनो गारिखौथ' सुनो होदोंमोन नालाय गारिया फैगासिनो आरोना गाइस नै दायो आङो गणेशगुरि मोनबाय आरोना ओमफ्राय दा गणेशगुरिनिफ्राय बाजार खालामनो थांगोन बिराद जाम जादों बिराद ट्राफिक जाम जादों आरोना स' गाइस नै दायो जोङो बेलतला बाजारावहाय थांगोन आरोना माने थांगासिनो ओमफ्राय नै नोंथांमोनाथ' नुदों आं माबोरैहाय गारि सालायनो गोरों जाखो गाइस एक्चुअलि आं जे आराइ ड्राइभिं स्कुलाव जे जइन जादोंमोन ना 3 days जाबायमोन आरोना जइन जानाया ओमफ्राय बेनि उनावहाय आंथ' थाइलेण्डआव थांबाय थाइलेण्डआव थांनानै बिराद गोबाव गेप्स थाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय आङो आरो बेथ' अट'मेटिक नालाय एसे इजिसिन जायो आरोना ओमफ्राय आं सोलोंनाया जाहैबाय मेनुवेलावहाय सोलोंदोंमोन ओमफ्राय आंनाथ' 3 daysआवहाय अनलि माने 1 dayआवहाय 1 hour करिल' क्लास मोनो ओमफ्राय 3 daysआवहाय केलकुलेट खालामोबा 3 hours जाहैबाय आरोना 3 hours सोलोंनानैनो आं माने एक्सपार्ट जाबाय आं बिराद हेपि गाइस आं लाइफआव सानाखैमोन जे आं गारि सालायनो गोरों जागोन माने सिम्पोल खोथा गारि सालायनाया बाट आंनि थाखाय बिराद गिदिर खोथामोन आरोना सिगाङावहाय आं सानोमोन आयौ एसां गिदिर गारि बेसेबांबा जागा नांगोन आंनिथिं इथिं लांबा सोरनियावबा नांगोन नामा आं बिदि सानोमोन आरोना खिन्थु थेंक गड माने आं सानफेरि बुस्थुखौनो भगबाना आंनि थाखाय हानाय खालामना होदो बे दुनियाव जन्म जाफैनानै बिराद लाकि फिल खालामदों आं गाइस थेंक इउ स' माच भगबान ओमफ्राय लोगोसे नोंथांमोनखौबो आङो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो खावलायबाय जे आंनि सालायनाया माबोरैहाय जादों निस्सय आं मालाबा लाइभ फैनानै नोंथांमोननो दिन्थिगोन ओमफ्राय दायो जोङो बाजारखौ मोनबाय आरोना बेलतला बाजारखौ मोनबाय ना मोनाखै थांगासिनो मोनथारसिगोन ओमफ्राय मा बायो नायदो जामानो जाम ट्राफिक जाम एनिटाइम ट्राफिक जामल' जायो ट्राफिक जामाव आरो लासै थांदो स' गाइस नोंथांमोनाथ' नुखाबाय आङो मोनफैबाय दायो बेलतला बाजारावहाय ओमफ्राय मा बायनाय जायो नायनोसै स' आं दायो ओंखारनोसै गारि फैदो नामाब्रा खोनानिया जि दामखा न' मैगंफोरानि आय' थैगोनसो जि दामखा खावनासो जानांसिगोन गारि सालायनो रोंबायना गाइस आं दहायनो बुंखादोंमोन ना गाइस आंहा बारा बाजार खालामनांगौ गैयामोन एकदम गारि सालायनो लुगैनानैनो माने लावदुमबो फैखाबाय जिहेतु गारिखौ मोनफैनाय लोगो लोगो थांसै थु होननानै बुंबाय आरो ना इखो ओमफ्राय लावदुमाबो आखायदों दिसुन आंखौ गारि बाङाय फोरोंनायाव मानो होनना बुंबा आं अट'मेटिकखौथ' लावदुमनि माने बुंनायावसो सोलोंबाय नालाय ओमफ्राय लावदुमखौथ' मा होनबावनो साबायखर बावनो राव गैला गावनिनो हुवा जाबायना आरो माथो मा बुंबाय थागोन ना दे बेसांखिनियालाय मावखानांगौ हुवा जानानैलाय आरोलाय माथो नङा होमबा ओमफ्राय गाइस दायो आं मोनफैबाय न'आवहा
दानिया आं पार्किं सार्किं सब दोननो हाजोब्बाय आरोना डेन्जार जाबाय आं दानिया माने प्र ड्राइभार सोरनोबाफोर आंखौ ड्राइभार नांगौबा कन्टेक्ट खालामहर गाइस जाहैबाय 50,000 रावबो ड्राइभारा मोना खोमालै मानो आं स्पेशल ड्राइभार ब्रा आच्छा मिथिबाय बेनो मायबा हमलांनांगौ आङो बावदो बाजार खालामनायफोरखौ Hey guys, dayo Mwnfwibai. Mama bazar खालामखौ आं दा नोंथांमोननो दिन्थिनोसै ओमफ्राय दिनैहाय बिराद गोथाव अमा बेदर दो मै खारि जागोन आरोना जोङो अमा बेदरजों मै खारि जायो नामा अमा बेदर फ्राय ओमफ्राय मै खारि होमबालाय माथो अमा बेदरखौ बरिया बिलाथिजों बानायनाय होमबालाय आंलाय माखौथो होनदों माथो अमा बेदरखौ मै खारि आरे अमा बेदर ओमफ्राय आरो मै खारि आरो खोलाय मानोथो होनफ्लाखो आंलाय खोथाफोरखौ बुजिथारा आंनिखौ माबा नै गाइस मा लाबोखोलै बाख्रियाव हाबबाय थास'खौ गाबोन जागोन दिनै मा जागोन नानि बेटां लाफा ओमफ्राय लाइ माखाय डिजाइन खालामनानै रायलायनो बाराद्राय स्लुप खालामालासिनो दा बोरैबा गोब्राब्रा खालामगोन दे इसोरो गोथाव जोंनि बर'नि लाफा नङा बेयो जोंना मैगं सायगासिनो मानो गाबखो ओमफ्राय गारिया सोरबा मा सङो मा खारखोसै मा गारिया दा सोरबा ग्लास मारिग्राखौबा आखाइ सोदो आरो सोरबा नंगौ बिदि गाबो अमा बेदरा नै लाफा सायदों जोंहा नानिया थोआ बे लाफानो थाबा थोयोलै मानो थोआ माबाखौ इसेल' हो लाइखौ लावदुमा संनानै जासिगोन आरोना मा ओंख्रै लाफा खारै ओमफ्राय नै गाइस आं लाफाखौ स्लुप जानो लुबैनानै लाफा संहोदोंमोन आरोना खिन्थु दानिया लाफाफोरानो माथो स्लुप जाला गोदोनि बायदि गोदो उन्दैयावहा जोंहा बिमाया जि स्लुप संना होयोमोन ओमफ्राय ना होबाय आरोना लाफाजों ओमफ्राय अमा बेदराबो नै मोनबाय गोरान जाबावनांगौ नोङो फ्राम थावदो फ्राम एवनायालाय बोरैथो जायोब्रा So guys, दायो आङो सालायनोसै फैदो ग्लासखौ खेवना ला होमबाना सुनुगोन आंबो उफ इमान गोलाव गिदिर गारिखौ दि आङो पार्किंनिफ्राय दिहुननानै लांनो हादो आं गावखौनो बिसास जायाखैलै उफ अबंलावरि ओमफ्राय जोंहा टेक्ला जोंहा बाबा जोंहा आदाया नुबा आंखौ बा डेन्जार जाबाय माथो जाबाय नङा होननानै बुंलायलायगोन आरोना टेक्लायाथ' बा बिराद मेगन सागोन आंखौ गावनिख्रुइ सिगां गारि रोंनायखाय इस माने टेक्लाया एसां एक्सपार्ट नङा नालाय आं एक्सपार्ट जाबाय गाइस बेखायनो ओमफ्राय जोंहा बाबाया प्राउड फिल खालामगोन आरो वाव होननानै ओमफ्राय जोंहा आब'आथ' गाखोनाय नङा आंजों गिदिंनानैनो खावफ्लिया
So guys नै जोंना दा थाव सोबाय थावा जोबबाय मा होनना बुंनो इथिं बेरायबाय थादों आङो रोंनायखाय थावानो माने थायाखै गारिया आंनिया सफैयाखैना गाइस बेखायनो लावदुमनि गारिखौनो बाङाय सालायफ्लेनानै बोरायनाय खालामना होनसै गारि गोदान फैबा आरो जोंहा नानिजों आंजों सालायनांगौ ना नानियाबो सालायनो दायो गामियावसो सालायगोन आं दे जागोन दे माने गाथाराखैना बेखौ गाथाराखैना बबेदो गारियानो माबा जामलांजोबगोन बे ब्रेकआ हामा जागोन नामा इदिबा माबायानो जामलांगोन माथो इदि थांजागोन ना किमान गोजौ उथिनायाव मानसि मानो उथिया बेलाय ग्रोबला खरसुना ओरैनो बायद' थिबाबो मायो ओइखि फैदोंमोन ओइ दामबो दोग्रा मालाय स्पिडआव फैदों गारिफोरखौ पाट्टा मोनमारा न'आव स्पिडा डेन्जार फैयो माथो ओरैनो नुनायावसो गोजाननिफ्राय नुयो बाय हाटा मोनबाय दा मा मोनखो नानि बाय हाटा नायदो So guys दायो बाय हाटा मोनबाय नै बाय हाटानिफ्राय आरो एसे दिगदार जालायसिगोन आरो ना सालायनाया मानो होनना बुंबा लामाया मोनसेल' जाहैबाय बेनो ओरै थांलाय ओरै फैलाय बोरैबा हागागा नुखायोना बोरैबा गिथावना ना नुयो आं फार्स्टआव मेव मेव होनोमोनब्रा सालायनो गिथावना ना नुयो Azapia. जा फटाफट जा Fwibai tadi गारि माबाग्राया रिंनाय नंला गैयानो बिलाय नाहरदोंमोन ना नै नुहुरदो आरो वेगनारनिया नुहुरगोन मायबा गोथां वेगनारनिया गोदो नोंखौ सलायनायखौ नुवाखै गारिखौ नुदो आरो दे जल्दि जोंखौ जाजा होनबाय नामा मोनाखैलै मोनाखै बेलेग बाबा जा जलिया जाया मंगलदै बारबाय दा मंगलदै बारबाय गाइस बिराद गारि मा होनो मंगलदैयाव इदिनो जाखायो लामायाबो एसे मंगलदैयाव लामायाबो फिसाथारना आरो बारा रेसबो सलायनो हाखायो सलायनोबो होखायानो बेनोथ' बाबा लावदुमा नालाय डेन्जार हिपि माने आं सालायबाय नालाय आरामसे जनानै थांबाय थानो हाबाय नालाय बिराद मोसाबायलै So guys दायो जोङो रौतायावहाय मोनफैबाय ओमफ्राय रौतायाव मोनफैनानै चिकेन पक'रा जागासिनो गाइस जोङो न'आवहाय फैबाथाय बे रौतानि बाजै हटेलावहाय जाफैखायो आरोना नानियाबो थिगसे जायो आंबो थिगसे जायो चिकेन पक'राखौ माने जोंनि रौतानि खाथिनिबा नोंथांमोनाथ' मिथिखागोन बाजै हटेलावहाय बिराद गोथाव मोनजायो बे स्टेशन लाइननि बाजै हटेला बेयावहाय बिराद गोथाव मोनजायो आरोना दिनै गेमस्रि दैमारिया रेकर्ड खालामबाय गुवाहाटीनिफ्राय उरां कनस्टिटिउट मोनबाय धनसुरी गार्ड मोनबाय गाइस दायो जोङो न' मोनहैसिगोनानो आरोना न' मोनहैखांनानै दसे थानानै जोङो मादै लाहानाव थांगोन आरोना
So guys, नै दायो जोङो न'आवहाय मोनफैबाय आरोना ओमफ्राय आङो खुसिदोनो जोंहा बाबाखौ मा होनो ओइ बाबा जोंहा आंनि गारि सालायनायखौ नुदोंना नुवाखै होननानै सोंबाय आरो आङो बाबाया नुदों ओमफ्राय दा उनावहा आरो गामियावहाय थांगोन जोंहा आदैनि फिसालानि जिथु हाबा दङ बिनि जगार पाति बोरै सोलिना दङ बेखौ नायहैगोन आरोना न'आवहाय बेगफोरखौ दोनहैनोसै नै दायो जोङो अर सायगासिनो आरोना नै लावदुमबो इथिं नै बाथौआव फुजा होदोंमोन मादैलाहा नै जोंहा मादैलाहानि न'आ जोंहा बाबानि माने बियो जोंहा बाबानि गोदोनि न' माने आबै आबौनि नै बाथौ गाबोन सानाव मोजां देखायनो हागोन आं आदैनि गारि ओमफ्राय नै मादैलाहा जोंखौ डिनारनि थाखाय लेंहरदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो मादैलाहानावनो ओंखाम जाबाय ओमफ्राय जोंहा बेयो बाबालाहानि न' गुबै न' आरोना ओमफ्राय जोंहाथ' बाबालाहा आबै आबौबो गैला स' आदै मादैमोन दङ आरोना जा बाबानि फंबाया सानै माने ओमफ्राय बेवहाय सानैबो बिदा फंबाय थायो बेलेग इदिहाय ओमफ्राय जोंहा आरो गेलाबिलावहाय थाफैबाय आरो